बे समाव बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायजाथाव हाबा। बिटिआर सरकारा राननानै होदों गोरिब फरायसाफोरनो रां अनसुंथाइनि चेक। गोरिब फरायसाफोरनि सोलोंथाइ लानायाव हेफाजाब होनो हानाय बादि बिटिआर सरकारा रां अनसुंथाइनि चेक राननानै होदों। बिटिआरनि गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि दाब दाब जायगायाव दिनै गोरिब फरायसाफोरनो बे रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै होनाय जादों। बिटिआर सरकारनि अननायाव गासै मोन 40था बियाबावनो गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों गोरिब थाखो नखरनि सा 100निबो बारा फरायसुला फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होदों। बेबायदिनो दिनै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बावखुंग्रि बियाबावबो गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों सा 10 गोरिब फरायसुला फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होयो। 30 नं सानजा कक्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो बावखुंग्रि बियाबनि TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारिया बे हाबाफारियाव बाहागो लाना रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै होयो। गियान सोरां बिथांखि जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों 5,000 अनसुंथाइ फरायसाफोरनो होनाय जादों आरो सारा बिटिसिआवनो गासैबो बिटिसिआवनो होनाय जादों। बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाब माने समस्थियाव 100 फरायसाफोरनो बे अनसुंथाइखौ होनाय जादों जाहाथे गोरिब थाखोनि फरायसाफ्रा जाहाथे एसेबाबो सहाय मोनो बिनिखौ नोजोर बोनानै बिटिसि सरकारनिफ्राय बे गियान सोरां जे माने हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। बिटिसि सरकार जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा सोलोंथाइखौ लानानैनो बांसिन खामानि मावनो थाखाय हाबाफारि लानाय जादों आरो बे मथेनो दिनै जेराव जेराव स्कुल आरो कलेजफ्राव माने नांगौ एसेबां माने क्लास रुम गैया बेफ्राव क्लास रुम बारायनाय बेखौ हरनाय जादों। गोरिब फरायसाफोरनो साइकेल राननानै होनाय जादों, बेग राननानै होनाय जादों आरो एबार बेबादि गासै बिटिसिनि जे 40टा समस्ति दं बे 40टा समस्तियाव बेबायदि 100 फरायसाफोरनो बे गियान सोरां जे हाबा माने बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरखौ रां अनसुंथाइ होनाय जादों। आसा खालामदों बेजों एसेब्लाबो फरायसाफ्रा मुलाम्फा जागोन। माबायदि गाहायै बेहाय गोरिब फरायसाफोरखौ नायगिरनाय जादों। गासैबो हारि माहारिनि फरायसाफोरनो बेखौ होनाय जादों जाहाथे जायफ्रा गोरिब न'खरनि जायफ्रा एसे उसुबिदा थांलाय फैलाय कलेजफ्राव हाबनो थाखाय एसे माने थाखा फैसानि माने गोनांथि दं बेबायदि न'खरफोरखौ बासिनानै बेखौ होग्रोनाय जादों। जोंनि बिटिआर काउन्सिल सरकारा जोंनि फरायसाफोरखौ फरायनायाव थुलुंगाखांहोनो आरो फरायसाफोरनि फरायनायाव एसेब्लाबो मदद जानायनि थाखाय जे मोनसे गियान सोरां बिथांखि आसनि बानायनानै जे जोंनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिफोरनो जे स्कलारशिप होनाय जे बिथांखि बे बिथांखि हिसाबै जोङो बावखुंग्रि समस्तियाव गासै जोङो 102 स्टुडेन्टफोरनो जोङो नैबे स्कलारशिपखौ जोङो होनो थाखाय जों सेलेक्सन खालामदों आरो जोंनि काउन्सिलनि सरकारनि बिथोन बादियै 2 तारिखनि गेजेराव जोङो बे डिस्ट्रिबिउसन सेरेमनिखौ खालामनांगौ बिथोन बायदियै जोङो दिनैहाय गिबि सेरेमनि हिसाबै जोङो गासै 10 स्टुडेन्टफोरनो जोङो दिनै बे गियान सोरां बिथांखिनि जे स्कलारशिप चेक होनाय बेखौ जोङो दिनैहाय साजिनो जोङो दिनै होबाय आरो माखासे जायफोर सेलेक्टेड जाखानाय सायख'जाखानाय स्टुडेन्टफोर दङ बिथांमोननि चेकआ रेडि जागासिनो दङ। साननै सानथामनि उनाव रेडि जायोबानो जोङो कमप्लिट थाबैनो नैबे चेकखौ जोङो होनायखौ जोङो सानदों। सेलेक्सननि बेलायाव बेनो जायफोर गथ'फ्रा BPL फेमिलि जायफोर न'खरफ्रा गोरिब थाखोनि फरायनायाव गोबां खस्थ' बे हिसाबै प्रायरिटि हिसाबै जोङो बिथांमोननि BPL फेमिलिनिफ्राय जोङो बे प्रायरिटि हिसाबै जोङो सेलेक्सन खालामनाय जादों आरो जोङो जेरैबायदि जोङो खालामदों बेयो जोङो ओनसोलाव एरियायाव जायफोर खस्थ'यै दिनै फरायगासिनो दं बिथांमोननो जोङो होनाय जादों।
गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।